तो guys, बे ट्रेलर बनवा जस्ट एग्जांपल सिनेमेटिक नायना लाग्रो नि आं सासे बड' रेपार खोथाफोरखौ लिरनो लाबाय लाना गांसे पेपार गावनि खोथाफोरखौ बुंफुंनो नों सानदोंब्ला न' जना थाना जेबो लाब गैखाया जाखाया अरजाया नों सोर आं सोर फाननो सानबाय नामा हारिखौ बाय नों सोर बिदि जाया भाय साननाया जाफुङा गावजों गाव नांबाय थाबा हारिया जौगाया दिनै लाबोनांगोन गावजोंनो गाव खौसेथि बिदिबा थानाय नङा हारिया जोंनि रैखाथि थालायनांगोनसो गावनो गाव गोरोबथि गुबुन जानो सानब्ला बेयो नोंनि गोरोन्थि दिनै जाना Kimra mix ini nukerda. So guys, ang niya kan na shooting ni vlog lagun na mane rap song aro dini shooting au yono ongkar bubai. Gamin fare ongkar bubai da jeng gamiau gya beleg gamiau shooting pai tamulpur sampur baru bubai mana ni kini ke ओरैनो दिगि बुटा गोलैया आरो इखिनिया दिगि बुटा गोलैद्राया जानो हागौ थ' आंखौ ओरै मास्क टाक्स मा होनो गोसोम गानना फैजोबना मास्क लादो थुफि लादो ओंखाय आंखौ क्रिमिनेल बायदि सानो आं न' क्रिमिनेल आं क्रिमिनेल नंखाया ओरैबायदि माने मानसिफोरा नायदो आरो क्रिमिनेल बायदि नुयो लिसा बायदि गानबा ना ओमफ्राय दा लोगोफोरा आगोलाव मोनहैजोब्बाय दा नुहुरला केमेरायाव ओमफ्राय जोंबो थांबाय दं दा जों ब्लग बानायनो थाखाय इयाव दसे थाथ'दो आरो माने जोंना टारगेटआ टाउनपुरावल'सो खालामगोन आरो शुटिंखौ ओमफ्राय दा फन फैलायबायलै ओमफ्राय दा माने गिम्बल गैया जोंनाव गिम्बलखौ नागारजुलियावसो थांनायदो माने शुटिं खालामनो दाख्लै नागारजुलियाव थाबोदों गिम्बल ओमफ्राय इखौ लायनो थांनायदो टारगेटआ ओरैनोबाबो टाउनपुरावसो बानायखानायमोन ओमफ्राय दा नागारजुलियाव थांनाय मन्थिनि जा लकेसन मोजां मोनबा बरिया शुटिं गिजा लाबोनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो शुटिं ब्लग मट' ब्लगबो जागोन नै बाइकआव बोरायथार जोंना थेवबो इदि होनोसै होमबा नायलांबाय थादो होमबा दा इंट्रो होग्रोनोसै ना तो चैनल टू वेलकम गाइस मिस्टर लाल यूट्यूब चैनल में आप सबका फिर से वेलकम करता हूँ मेरे न्यू ब्लॉग में तो चलिए आज का ब्लॉग शुरू करते हैं देखते रहे ना चलो हाइन ना स्किप मत करना हाइन गॉन है ना थोड़ा बा तो गाइस जोंथ' इ जायगानि नामखौ मिथिया खिन्थु अखा बोथोर दलं आरो दैमाखौ ओरैबायदि मोजां नुदो दैबानाजों बुंलायनाङा आरो ओरैबायदि हिटखा भिउआ आयु मार हिट नांदों खिन्थु इथिं ओरै फैनानै थ' लामाया पाका जानांगौमोन आरो ओरैबायदि हिट बाव सिउनिनि खाथियाव टारेन थानायदो ओरैबायदि लाबाय जालै थ' गाइस मिनिथावना बाथ्रा ओइ टिपिआर गुबाय बाय स्पिड सालायदोंमोन आरो गारिफोरा इमान स्पिड खारखाया बाय ओरै स्पिड सालायनायावनो ओइ स्पिड गुबाय ओमफ्राय दा जों गिम्बल सिम्बल लाना फैखांखाबाय आरो नागारजुलिनिफ्राय दा ओइजा मेन शुटखौ लायनोसै डाइरेक्ट शुटआव लोगो मोनखासिगोन होनबा थौदे Hey, fly mod pur ko. Akhirnya neng kayak gini size neng kayak, yang mana nih? nang lele ya. Dari itu saja. Tuh guys, mana yo shooting ke silabai, mereka pilih location sangat interesting deh, view biar mudah. কিন্তু voice mudah pun mereka mencari ini awas kenapa tak naik? Oh shit, ini, oh kok cimali bilai, karyawas napa ini? Padahal saya mbak next location awal lagi miskin nah, coba. Mana guys oरैबायदि जोंनाव माबा मा होनो रेप सं माने रेपनि ओरै शुटिं खालामफेराखैमोन ना फार्स्ट टाइम एबारसो सोरांदो नै Hello. येस बोरै अ सिंगार आइदो बेलेग टेलेन्टेड मा सानना खननायबा मिथिला आरो इसे मिथिगोन ना जासिगोन नै आरो दा बेलेगाव थांनो दंबावो ओमफ्राय नेक्स्ट नामना नुनो मोनगोन आरो सानथामसो नांबावगोन सानथामसो नांगोन ना? सानथामनि उनाव नुसिगोन आरो सानथामसो नांगोन बायदि मोनदों अके नायलांबाय था मोसाब्रा अ बुरिया अ नाइस बुरिया
Wah, đây. Oi, nang baran nang kita. Nang kita am kan tu micia na. Tu kasih mana? Kasih tinggal betul deh. Nih, singgara. Singgara. Hai, ini kira mana? Ichlang awak, ichlang. Midul, ichlang ini kau tu siapa tu sih? Islang. Oh, akhirnya keren deh. Buru langkah kulit apa? Kamera me. Nugar kamera jangan fight. Ajao सामने से Coba lada. Musa arah sampai kita solana, guru ke arah mana? Terus baca dia. Kaca. Ui, boh, guru lagi dia. Zatar sing das. Udah, ini bailai. Tugas suri bari ukhade. Cipu syuting kalam tadi ini unting. Omprai satu seban ini mesin nomor ini dimana poroni. Tilum juga ini. Ses. Itu view apa ya? Zero khabar. Sapa. Lo guys, mulai isong ni edit ke apa dengan Mister Inu bro. Nongcang abi dikurang apa tadi bang? Kesekiran bro, thank you. Serang sani jana nih. Kesenangan benda. Oh, ni panen sadu. Thank you terus lagi nang. Kau sebenarnya karena harga sini nih jengnya. Air, kau sebagai syuting serius nih. Kalau beda, musa tak beda. Ampai. Ya, kusunan dong kasih ya. Kalau bukan, jinno gya. Kana. Jaka kon jatuh aja. Seru. Deh. Observe. Nembak ready kau nembak? Hah? Baru dapat. Baru di kau nembak nggak? Mat excited jad na? Di rap song pas setelah keras mana? Moza nang dar. Nggak Roni ma music badi hidan. Hidan deh. Ayo coba. Bang, jangan. Mak, kamera vaksin musa do. Nori punya isi betul lah kan anggo nunggu. Rengga suara. Ini ekor sama rakyat liar. Kamera oi boh. Kya bade. Sari sesta. Nih guys, nih shooting, nih Gumru, nih Suresh, nih Zakir Bhai, nih Serang Lal, ompray Midul Director, जोंनि Cameraman. Nih जोङो nih Lal shooting, nih pura Lal shooting खालामगासिनो. Nih guys, pura shooting सोलिगासिनो. नखा बोथोर जाबाय नखा बोथोर जानायनि उनाव जों दा शुटिं सोलिगासिनो गाइस नै लाला गारि थिखांदो गारि माने बे हन्डासो गाइस इयो तो गाइस जोङो नै ला शुटिं सोलिगासिनो गाइस आखायफोरा लागावलाय Cameraman, this is cameraman. Gas cameraman. Ipur si cameraman.
प्रेक्टिस खालामनो मानसि दोङो आरो बहुत माबा जादों आंखौ नुबायलै फाग्लासो केमेरामेना बिराद डेन्जार बुजिला भिउफोर तामान नुदों अखा हाबाबो हेल' गाइस नै आङो इयो प्रसन्जित खिन्थु इखौ बोरमा होनबा सिनायजोबो बयबो बोरमा तामुलपुरनि बोरमा पुरा बाक्सानि मिथिजोबो बोरमा बोरमा नंगौ खिन्थु इखौ सिनाया इयो बारा गिदिं थिङाना इखौ सिनाया गाइस ओमफ्राय दा बारनाय भिडिअ मोनसे होनोसै नाय नाय दे होदो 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 अ या मजा दे होबोगोन अके जाबाय अ मोजां मोजां मार मोजां थ' गाइस जों दा बेलेग लोकेसनाव थांसै मानोना इयाव प्रेक्टिस खालामनो ना बाहाय डिस्टार्ब जादोंलै बरनगर थांसै एबार बरनगर थांसै लामा थादो थ' होमबा इ जायगा गारा थांसै जोङो बाय बाय साइथ सौआ जानाय जायगा टाटा थांबाय जों हनै सिख्लाफोरा मारै हायहरदो होमबा गाइस इसोर खाब्बाया जि बायदि हामा माने जोंखौ नेयाबो दसेनो दाबारलाङो गारलांखायो नेयानो जाहाथे जोंना ब्लग बानायनायाव एसे लेट जालाङोना थेवबो नेनांगौ जमा जमा थांनांगौ एड्रेस लाङो सिख्लाफोर रायलायनांगौ एकदम गारा थांनायानो खामानिखा आरो माने बे तामुलपुर कुसुबारि लोकेसना खिन्थु ब्लग बानायबाय होनबा बानायबाय ओरैबायदि हिटखा मजानि टार्निं नैथि हाबनांगौ जों दा थांबाय दं उल्थासो लाखादो दाना Hei, shot. So guys, last shooting yon जोबखाबाय निसिम shooting खालामगासिनो माने ए बिल्डिंआवबो लानो नागिरदोंमोन माने इयाव ताला मारिना दोङो आरो इनखे लानो मोनदिया ओमफ्राय इयावनो लास्ट shooting खालामना होबाय मेन हावे रोडआवनो लादो नुगोन नोंथांमोना भिडिअखौ फायबा नै बिथिं लास्ट shooting खालामगासिनो केमेरामेनखौ नाहरामाय आरो मोसादो केमेरामेनासो मानसि मोसादो गाइस लास्ट shooting इयावनो जोबखाबाय पुरा हावे रोडआव shooting लागासिनो नै बिथिं नै बिथिं लागासिनो होमबा दिनै ब्लगा इयावनो खतम बाय बाय उन नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनखासिगोन ओमफ्राय लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो ओमफ्राय एसे अनदो गावदो गाव अनलायदो ना मा बुङो सापर्ट खालामलाय थौदो होमबा होदो थौबो Sampai na? Kamera mix ini nuker dah. Dapat